गिबि खुलुमबाय दिनैनि जे गोथार सान बुंनांगोन जे हाजो गाखोनायनि दिन बेवहाय आंबो बाहागो लाफैनो मोननानै बाहागो लाफैनानै खुब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जाय बिथांमोना जे मिजिं आसा लानानै फैदों निस्सय बे हाजोआव गाखोयोबा बा बे हाजोनि बा हाजो बिमानि बा बावखुंग्रि बिमानि आशीर्बाद लायोबा निस्सय गावनि गोसोनि साननाय हनाय निस्सय जाफुङो होननानै जोङो गोदोनिफ्रायनो फोथायबोनाय जोंहा मोनसे दं दा बेखौनो बे असिलायैनो हयथ' बिभिन्न सुखि खनानिफ्राय फैनानै निस्सय बे बावखुंग्रि हाजोखौ गाखोफैदों खुब गाहाम खुब मोजां अनुभब आसा खालामदों आंबो इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों जाहाथे जोङो बयबो हारि माहारि जोङो खौसेयै थानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि जों बयबो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि अनलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि समस्त बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम ओनसोलाव जों जाहाथे मोजां मोनसे परिबेसाव बा मोजां मोनसे थासारियाव थानानै जों जाहाथे न'खरखौ समाजखौ जाहाथे फोसाबलांनायनि खाबु होयो बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद होयो। गाबोन जिहेतु गाबोननिफ्रायनो जागासिनो रंजालि बैसागु फोरबो रायजो राजाफोरखौ मा हामलायथिगोन सार? आङो गोसो गोरबोनि बयनोबो बांला मायथाइ गोदान बोसोर 1433 सालनि गोजोन हामलायनाय बा गाहाम हामलायनाय बयनोबो जासिहरदों जाहाथे बे बोसोर गोदान 1433 साला बयनिबो थाखाय गाहाम बा मोजां मिजिं आसा जे दङ बेखौ निस्सय मोगथां महर होथों आं बेखौ आसा खालामदों आरो बेक्तिगत हिसाबै बे 365 दिनाव बयबो मोजां मोनसे परिबेसाव थानानै न'खरखौ बा गथ' गथायखौ लानानै गावनि फिउचारखौ दानायाव न'खरखौ दानायाव जाहाथे जोंनि इसोरा बा भगबाना जोंनो जाहाथे आशीर्बाद होयो बेखौ आङो बयनिबो जानानै बा बिटिसि बासि जानानै आङो कामना खालामदों।